खृष्टनि अनजाग्रा लोगोफोर गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनदों। बेजों लोगोसे जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ आरो जेसेबांनाखि बिमाफोर दिनैनि बे दिनाव आंनि बे गुसुं भिडिअखौ नायगासिनो दङ, नायग्रा साफ्रोमखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै दिनैनि बे गोथार बाइबेलनि गाहाम बाथ्रायाव साफ्रोमखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। आरो दिनैनि बे मादार्स डेजों लोगोसे जेसेबांनाखि बुहुमनि बिमाफोर दङ बा जेसेबांनाखि आंनि बे JNO इउटुब चेनेलाव जेसेबां बिमाफोर नायगिरिफोर बा साबस्क्राइबार्सफोर जेसेबांनाखि दङ, साफ्रोम बिमाफोरनिसिम आरोबाव आंनि अननाय आरो आंनि गोसोनिफ्राय खुलुमहरनायखौ मान होनायजों लोगोसे साफ्रोम बिमाफोरनिसिम फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै जासिहरग्रोनाय जाबावबाय। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, दिनै जोंनि भारत देशआव थानाय बा बुहुमाव थानाय साफ्रोम मानसिफ्रानो दिनै मिथिगौ दिनैनि बे दिनखौ मादार्स डे होननानै, बिमाफोरनि दिन होननानै दिनै बयबो दिनैनि बे दिनखौ मिथिगौ। आरो दिनैनि बे दिनाव गुबुन गुबुन जायगाफ्राव गुबुन गुबुन मण्डलिफ्राव दिनैनि बे मादार्स डेखौ गोबांथार बायदि बायदि रोखोमनि एक्टिभिटिसफोरजोंहाय दिनै जोङो मान होदों आरो सेलेब्रेसन दिनै खालामदों। नाथाय दिनै आङो बेखौनो बुंगोन, दिनैनि बे दिनावल' बा दिनैनि बे मादार्स डेआवल' बिमाफोरखौ मान होब्ला दिनै बियो इसोरनि सिगाङाव नाजावजाथाव दिनै जानाय नङा। जोङो गुबुन दिनफ्रावबो जोंनि बिमाफोरखौ जोङो दिनै मान होनो नांगोन। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, मानोना जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेला दिनै जोंखौ रिक्वेस्ट खालामदों, फिसाफोर नोंसोरो नोंसोरनि बिमा बिफाफोरखौ मान हो होननानै बाइबेला दिनै जोंखौ रिक्वेस्ट खालामदों आरो बुंदों। जुदि जोंनि बिमाफोरखौ जुदि जोङो मान होनो रोङाखैब्ला, बे मान होनो रोङै फिथाइखौ जोङो सानसे फैयागौ मानि जोङो मोनफिनथारगोन। मानोना जों ख्रिस्टियानफोरनि बाइबेला दिनै बेखौनो बुंदों, नों जेखौ फोगोन नों दिनै बेखौनो हागोन। दिनैनि बे मुगायाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, जोंनि बेबायदि फिसाफोर दङ, दिनै जोङो गाव गावनि बिमाफोरखौ दिनै जों सिनायनो रोङाखिसै। जोंनि बिमाफ्रा दुखुआव दंमोन, जों दिनै नायनो रोङाखै। दिनैनि मुगायाव दिनै बेबायदि फिसाफोरखौ जों दिनै नुगासिनो दङ। नाथाय जों ख्रिस्टियान फिसाफ्रा मिथिनो गोनां आरो जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेला दिनै जों फिसाफोरखौ रिक्वेस्ट खालामदों, खावलायदों, फिसाफोर बा फिसाफ्रा बिमा बिफाफोरखौ मान होनो नांथारगौ। बेनिखायनो बे भिडिअनि गेजेरजों आं मोनसे कुइसन दिनै बेखौनो दोननो सानदों, फिसाफोर बा जों फिसाफ्रा दानि बे मुगायाव बे समाव जोङो जोंनि बिमाफोरखौ जों नायनो रोंदोंना रोङाखै, जोङो मान होनो रोंदोंना रोङाखै। दिनैनि मुगायाव बेबायदि फिसाफोरखौ नुनो मोनदों, जोंनि बिमाफ्रा दुखुआव सैनांदों, गोग्लैदों, थानांदों, दिनै मोनजादोंना मोनजायाखै, दिनै बेखौबो दिनै फिसाफ्रा उदिस लानो दिनै सम दिनै होआखै आरो लायाखै। थ' बेसेबांबा दुखुनांथाव दिनै नोंथाङा बा जों बेनि फिथाइखौ जुदि थैयागौ मानि जों मोनोब्ला, जोंबो दिनै बेबायदि जानाङोब्ला, थ' बाइबेला दिनै जोंनो बेखौनो होनखाबाय ना, नों जेखौ फोगोन बेखौनो नोङो हागोन। आरो दिनैनि बे मुगायाव बा दिनैबो दाबो जों ख्रिस्टियानफोरनि बाइबेला दिनै जोंखौ बेखौनो रिक्वेस्ट खालामदों, खावलायदों, बुंदों, फिसाफोर नोंसोरो गाव गावनि बिमा बिफाफोरखौ मान हो। बेनिखायनो बे गुसुं भिडिअनि गेजेरजों आङो खावलायदों, जेसेबांनाखि फिसाफोर दङ, जायफ्रा बिमाफोर दङ, जायफ्रा बिमाफोर थानाय फिसाफोर, साफ्रोमखौबो आं दिनै रिक्वेस्ट खालामो, जोंनि बिमाफोरखौ जोङो मान होनो नांथारगोन। दिनैनि दिनावल' नङा, गुबुन दिनफोरावबो जोङो नायनो रोंनांगोन, मान होनो गोरों दिनै जों जानो नांगोन। अब्लासो बे सोरगोआव थानाय इसोरनिफ्राय बोर आरो आशीर्बादखौ जों दिनै मोनगोन। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आरो बेनिखायनो आरोबाव साफ्रोम बिमाफोरनिसिम जायफ्रा दिनै जोंखौ सेक्रिफाइस खालामनानै दिनै जोंखौ दिनै खांबाय, जाय फिसाफ्रा आंनि भिडिअखौ नायगासिनो दङ, खोनासं, जोंनि बिमाफ्रा
जोंखौ sacrifice बुलि बावसोमनानै दिनै जोंखौ खांदों बादों फेदेरदों जोनोम होदों थैनायसिम थांदों नोंथांखौ जोनोम होनायाव जोंखौ जोनोम होनायाव बेबायदि sacrifice खालामनानै दिनै बिमाफ्रा दिनै जोंखौ जोनोम होदों आरो खांदों ना आरो दिनै बेल' नंबावा बिमाफोरनि गुना दिनै जोंखौ 9 months and 9 days 9 मास आरो 9 दिन बा बेनिफ्राय बारासिन बा बेनिफ्राय खमसिनबो दिनै जानो हागौ गावनि बिसाखम बा गावनि मोदोमाव लानानै जोंखौ दिनै जोनोम होदों बेबादि sacrifice दिनै खालामदों जोंनि बिमाफ्रा जोंखौ जोनोम होनो थाखाय आरो जोनोम होखांनायनि उनाव जोंखौ बेबायदि आदोर खालामनानै खांदों बायसि बायसि गोग्लैसि मामा जासि अब्ला दिनैनि बे मुगायाव जोंनि फिसाफ्रा जोंनि बिमाफोरखौ मा रोखोम मान होदों जोंनि फिसाफ्रा जों एसे गोग्रोमनि गावखौ मोनदांनि दांनायनि आङो आंनि बिमाखौ आंनि जोनोम होगिरि जे बिमाया आंखौ sacrifice खालामनानै खांदों थैनायसिमब्लाबो दिनै थांनानै खांदों नायदों आं दिनै बे बिमाखौ मा रोखोम मान होदों जों बे समाव मोनदाङो अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आं दहायसो गिबियावनो होनबाय बिमाफ्रा जोंखौ sacrifice खालामनानै दिनै जोंखौ जोनोम होदों आरो खांदों बेनिखायनो साफ्रोम बिमाफोरनिसिम दिनैनि बे मादार्स डेजों लोगोसे बयनिसिमबो बिमाफोरनिसिम आरोबाव खुलुमनायखौ जासिहरबावबाय अब्ला बे समाव दिनै जोङो मिथिनानै लानि अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो जेसेबांनाखि बिमाफोर दिनै आंनि भिडिअखौ नायगासिनो दङ बिमाफोर साफ्रोमजों लोगोसे गोथार बाइबेलनि बाथ्रानि सिरिफोरजों नोंथांमोन बिमाफोरजों लोगोसे मान गोनां जोंनि बिमाफोरजों लोगोसे गुसुङै सावरायनो थाखाय आङो दिनैनि बे गाहाम बाथ्राखौबो दिनै लानानै फैदों थ' गिबियावनो जोङो मिथिनानै लानि बे समावहाय मादार्स डेखौ सोर खालामजेना बेसेबां सनाव जोङो बेखौ मिथिनानै लानि थ' मादार्स डेखौ आन्ना जार्भिस होननाया 1908 मायथाइयाव बिथाङा मादार्स डेखौ दिनै मा फालिजेनदों नोंथांमोना बेखौ मिथिगौ ना आसा खालामो बयबो मिथिगौ ना आन्ना जार्भिस होननाया 1908 मायथाइयाव दिनैनि बे मादार्स डेखौ सेलेब्रेट खालामजेनग्रोदों आरो बिनि उनावनो दिनै गुबुन जायगायाव ना गुबुन देशफ्राव दिनैनि बे मादार्स डे 12 मेखौहाय दिनै सेलेब्रेसन दिनै खालामदों अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला बे भिडिअजों लोगोसे बिमाफोरजों दिनै आं बेखौनो जेसेबांनाखि आंनि भिडिअखौ नायगिरिफोर ख्रिस्टियान बिमाफोर दङ ख्रिस्टियान बिमा साफ्रोमजों दिनैनि बे दिनजों लोगोसे बेखौनो दिनै आङो सावरायनो सानदों थ' बे सावरायनो साननाय बाथ्राया दिनै बेनो जाहैबाय हाउ टु बी ए गडलि मादार जों दिनै बयबो साफा ख्रिस्टियान बिमा दिनै जों जाबाय दिनै जोंनि ख्रिस्टियान बिमाफ्रा बेखौ मिथिथारनो नांगोन आङो माब्रै सासे इसोर खुलुमग्रा इसोर फोथायसुलि ख्रिस्टियान बिमा जानो हानो दिनैनि बे दिन मादार्स डेजों लोगोसे आं दिनै बेखौनो सावरायनो सानदों आरो दिनैनि बे दिनाव जोंनि साफ्रोम बिमाफ्रा धोरोमसुलि सासे बिमा जानो लुबैयो दिनैनि बे समाव जोंनि साफ्रोम ख्रिस्टियान बिमाफ्रा सासे धोरोमसुलि ख्रिस्टियान बिमा दिनै दं बा जागासिनो दङ बा जानो लुबैयो दिनै बे भिडिअनि गेजेरजों आं बेखौनो दिनै कुइसन खालामदों अनजाग्रा जोंनि बिमाफोर जों दिनै ख्रिस्टियान बिमा जानायखाय बेखौ गोथौयै मिथिथारनो नांगोन अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर मा सासे ख्रिस्टियान बिमा जानानै बेयो गोनांथारदि माब्रै सासे इसोर फोथायसुलि बा धोरोम फोथायसुलि बिमा जानो होननानै बाव आं लिरदों ना सासे ख्रिस्टियान बिमा जानानै इनायनो बै इम्पर्टेन्ट आं माब्रै सासे ख्रिस्टियान बिमा बा सासे ख्रिस्टियान धोरोमसुलि बिमा दिनै जानो हानो अनजाग्रा जोंनि बिमाफोर दिनै जोंनि बिमाफोरनि गेजेरावबो बेबायदि बिमाफोर दङ जे बिमाफ्रा इनायनो दुखुनांथाव ना
दिनै सासे खृष्टियान बिमा जानानैब्लाबो खृष्टियान बिमानि गुन आरो आखला आरो सासे बिमानि आखल आरो गुना माबोरै जानो नांगौ बेखौ दिनै एक बिमानियाव दिनै नुनो मोनाखै बेसेबांबा दुखुनांथाव दिनैनि बे दिनावबो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेनिखायनो बिमाफोरनिसिम 5 पॉइंट्स आं दिनै लानानै फैदों सासे मोजां खृष्टियान बिमा जानांगौनि थाखाय थ' बे 5 पॉइंट्सखौ नोंथांमोनजों शेयार खालामनो आं बे समाव सानबावबाय थ' बेनो जाहैदों नम्बर 1 पॉइंट स्पेन्ड टाइम विथ गॉड एवरी डे सासे खृष्टियान बिमाया सानफ्रामबो इसोरनो सम होनो नांगौनो अब्लासो सासे मोजां खृष्टियान बिमा दिनै जानो हागोन मिथिबायना स्पेन्ड टाइम विथ गॉड एवरी डे अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरि बिमाफोर नोंथाङा दिनै सासे खृष्टियान बिमा जानायखाय सानफ्रामबो नोंथाङा इसोरनो सम होनो नांगौ खृष्टियान बिमा जानायखाय एबा धोरोमसुलि बिमा जानायखाय इसोरनो नोङो सम होथारनो नांगौ अब्लासो सासे धोरोमसुलि नोंथाङा सासे खृष्टियान बिमा जानो हाथारगोन अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो दिनै बेल' नंबावा A mother who is close to God will bring her children close to God होननानै बुंदों मानसिबायना सासे इसोरजों खाथि सोमोन्दो थाग्रा बिमाया गावनि फिसाफोरखौबो इसोरजों खाथि खालामनानै दिनै होयोनो बा इसोरनि खाथियाव गावनि फिसाफोरखौ दिनै लाबोयो बेखौ मिथिगौना जोंनि खृष्टियान बिमाफ्रा जाय खृष्टियान बिमाया इसोरनि खाथि बेबायदि बिमाफ्रा गावनि फिसाफोरखौबो इसोरनि खाथियाव दिनै लाबोयोनो that means इसोरजों क्लोज खालामनानै होयो दिनै जोंनि खृष्टियान बिमाफ्रा दिनै बेखौ मिथिनो नांगौ बा जोंनि खृष्टियान बिमाफ्रा दिनै बेबादि नंगौना नङा गावनि फिसाफोरखौ इसोरनि खाथियाव लाबोनो हाथ'नो हायाखै गावनो जुदि जोंनि खृष्टियान बिमाफ्रा ना इसोरजों खाथियाव फैनो हायाखैब्ला इसोरजों क्लोज रिलेशनशिप खालामनो हायाखैब्ला जोंनि फिसाफोरखौ गावनि फिसाफोरखौ जों माबोरै इसोरनि खाथियाव लाबोगोन बेबो मोनसे दिनै सोंलु बेनिखायनो सासे धोरोमसुलि बिमाया अरायबो इसोरनि खाथि जायो आरो गावनि फिसाफोरखौ इसोरनि खाथियाव लाबोयो दिनै जोङो बेखौ मिथिथारनो नांगोन आरो दिनै बेल' नङा नम्बर 2 पॉइंट teach your children to love the Lord सासे धोरोमसुलि खृष्टियान बिमाया मा खालामबावनो गावनि फिसाफोरखौ इसोरखौ अननो थाखाय इसोरखौ गिनो थाखाय बियो दिनै फोरोंबावो दिनै जोंनि बिमाफ्रा बेखौ मिथिथारनो नांगौ मा होननानै बुंदों नोङो teach your children to love the Lord नोंनि फिसाफोरखौ इसोरखौ अननो फोरोंदो होननानै बुंदों बेनो जाहैबाय बिमाफोरनि दिनै दायित्वआ सासे खृष्टियान बिमानि गिदिर दायित्वआ दिनै बेनो नोङो सासे खृष्टियान बिमा जानायखाय गावनि फिसाफोरखौ इसोरखौ गिनो इसोरखौ मान होनो आरो खुलुमनो फोरोंथारनो नांथारगौ अब्लासो नोंथाङा सासे धोरोमसुलि खृष्टियान बिमा जानो हागोन अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरि बिमाफोर आरो बिमाफ्रा होनदों फिसाफोरनो खिन्थानो नांगौ हाउ स्पेसियेल दे आर टु गॉड जोंनि खृष्टियान बिमाफ्रा फिसाफोरनो खोन्थानो नांगौनो जे फिसाफ्रा इसोरनावहाय गावनि फिसाफ्रा इसोरनाव माबादि स्पेसियेल माबादि इम्परटेन्ट आरो इसोरा मा रोखोम अनो बेखौ खोन्थानो नांगौनो दिनैनि बे बिमाफ्रा गावनि फिसाफोरनो आरो दिनै बेल' नङा बिमाफ्रा फिसाफोरनो खिन्थानो नांगौ इसोरा माबोरै अनखो आरो सोरजिखो जोंनि खृष्टियान बिमाफ्रा फिसाफोरनो खोन्थानो नांथारगौनो आरो दिनै बेल' नङा बिमाफ्रा फिसाफोरनो खिन्थानो नांगौ इसोरा माबोरै गावनि आरजनि फिननायखौ होखो जोंनि खृष्टियान बिमाफ्रा गावनि फिसाफोरनो खिन्थानो नांथारगौनो जे माबोरै गावनि आरजनि प्रेयारनि एन्सारखौ इसोरा दिनै माबोरै होखो अनजाग्रा जोंनि खृष्टियान बिमाफोर अब्लासो जोंनि फिसाफ्रा नोंथांमोननि बेबादि मावनायजों
number 3 point lead by example मिथिबायना number 3 point आ दिनै बेखौनो बुंदों जोंनि ख्रिस्टियान बिमाफ्रा example नि गेजेरजों दैदेन जानो नांगौ मिथिबायना example गोनां सासे ख्रिस्टियान बिमा दिनै जानो नांथारगौ जोंनि ख्रिस्टियान बिमाफ्रा दानिया जोङो नायबावनि number 4 point number 4 point आवहाय ब्रैथियाव दिनै बेखौनो लिरदों surround yourself with Christian friends जोंनि ख्रिस्टियान बिमाफ्रा सोरगिदिं ख्रिस्टियान लोगोफोरजों साग्लोबजानाय सासे ख्रिस्टियान बिमा जानो नांथारगौ मिथिबायना आङो मा होनदों जे जोंनि सासे धोरोमसुलि ख्रिस्टियान बिमाफ्रा सोरगिदिं गावनि सोरगिदिं ख्रिस्टियान लोगोफोरजों बुंफबनानै थानाय साग्लोबनानै थानाय सासे ख्रिस्टियान बिमा जानो नांथारगौ आरो बिहा ख्रिस्टियान लोगोफोर दिनै थानो नांथारगौ जोंनि दानि ख्रिस्टियान बिमाफ्रा मानोना जेब्ला नोङो दुखुआव गोग्लैगोन बे नोंनि ख्रिस्टियान लोगो बिमाफ्रा नोंखौ मदद होफैगोन बेनिखायनो जोंनि ख्रिस्टियान बिमाफ्रा ख्रिस्टियान बिमा लोगोफोर थाथारनो नांगौ अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो दिनै बेल' नंबावलिया ख्रिस्टियान बिमा जानायखाय नोंहा मा बे इम्परटेन्टथारनो ख्रिस्टियान बिमा लोगो थाथारनो नांगौ अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दानिया जोङो फैनि मा जोङो नायबावनि number 5 points जोबथा पइन्टआव जोङो नायनि मा बुंदों मा होनबावदों a Christian mother always active in the church जाया ख्रिस्टियान बिमा धोरोमसुलि इसोरगिग्रा बिमा बेबायदि बिमाया अरायबो गिर्जायाव थांनायाव इसोर खुलुमनायाव अरायबो आखा फाखा आरो बोलोगोरा एक्टिभनो जाय ख्रिस्टियान बिमा बिथांमोनहा जाया नंगौ मोजां ख्रिस्टियान बिमा बिथांमोना मा अरायबो गिर्जायाव एक्टिभनो गिर्जायाव थांनाय इसोर खुलुमनायाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर and their mothers आरो दिनै बेल' नंबावलिया going in the church is the perfect way to show your kids गिर्जायाव जे थांबाय थानाया गावनि फिसाफोरनि सिगाङाव मोनसे बेबायदि पारफेक्ट नंगौ थार दिन्थिनाय जायोनो that you love the Lord दे नों जे इसोरखौ मोजां मोनो खुलुमो सासे ख्रिस्टियान बिमा बेबायदि मोनसे दिन्थिनाय जायोनो गिर्जायाव थांबाय थानाया गावनि फिसाफोरनि सिगाङाव बेनिखायनो जोंनि ख्रिस्टियान बिमाफ्रा इसोर खुलुमनाय गिर्जायाव थांनायफ्राव दिनै अबहेला दिनै जानो नाङा जोङो अरायबो गिर्जायाव थांनायाव आखा फाखा बोलोग्रा दिनै जोङो जाथारनो नांगौ अनजाग्रा आंनि बिमाफोर आरो जाय बिमाफ्रा दायो आंनि भिडिअखौ नायगासिनो दङ अब्ला बे समावहाय मोनसे बाथ्रा बुंबावदों ओरैबायदि खोनासंबावदो there is no greater way to be a godly Christian mother बेबायदि खुनु लामा बा बेनिफ्राय देरसिन खुनु जिनिस बा लामा गैयानो जे नोंथाङा सासे धोरोमसुलि इसोर गिग्रा ख्रिस्टियान बिमा जानायनि थाखाय मिथिबायना बेनिफ्राय देरसिन आरो जेबो जिनिस गैयानो अब्ला माया देरसिन जाखो नोंथाङा जुदि सासे इसोर गिग्रा ख्रिस्टियान बिमा जाबायब्ला बेनो बयनिफ्राय देरसिन आरो बेनिफ्राय देरसिन जेबो गैबावलिया अनजाग्रा आंनि बिमाफोर आरो जाय बिमाफ्रा दायो आंनि भिडिअखौ नायगासिनो दङ अब्ला बे समाव गोथार बाइबेलनिफ्राय मोननैसो बाइबेल सिरि आङो बे समाव लानानै फैदों आसा खालामो नोंथांमोना बे बाइबेल सिरिखौ खुब गाहामथारैनो खोनासंगोन आं फरायनि जिसुनि मुङै बेयाव बेबायदि लिरदों Proverbs chapter 14 verse 1 आव बेबायदि बुंदों बोसोन बिजाब 14 बालाबनि से सिरियाव बुंदों गियानि हिन्जावा नखरखौ फेदेरलाङो नाथाय आखल गैयै हिन्जावा नखरखौ संहारसो खालामो अनजाग्रा बिमाफोर खोनाबायना मा होननानै बुंदों गोथार बाइबेलाव गियानि हिन्जावा हिन्जाव होननाय लोगो लोगो बिमायाव गोग्लैदोंना गोग्लैयाखै हाबा जानायखौसो दिनै जोङो हिन्जाव होननानै बुङो
हाबा जायैखौ दिनै सिख्लाफोर ना बेफोरबायदि दिनै मख'यो बेनिखायनो गियानि हिन्जावा that means गियानि बिमाया न'खरखौ फेदेरलाङो होननानै बुंदों हान्थाय आखल गैयै हिन्जावा that means आखल गैयै बिमाया होननाय जादों बियो मा न'खरखौ संहारसो खालामो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरि बिमाफोर आरो दायो जाया आंनि भिडिअखौ नायगासिनो दङ बे बिमाफोरनिसिम आं दिनै बे बाइबेल सिरिखौ फरायनानै खोनासंहोबाय मिथिबायना बेनिखायनो जुदि जोंनि बिमाफ्रा आखल गोनां गियान गोनां बा मोजां नंगौ आखलजों बुंफबनायब्ला दिनै जोंनि न'खरफ्रा जोंनि बिमाफोरनि दुआरैनो दिनै लुखांजानाय जौगानाय मोजां न'खर दानायखौ जों दिनै मोननो हागोन आरो दिनै बेल' नंबावा आखल गोनां बिमाया बा आखल गोनां हिन्जावा she is a source of strength नो मा होननानै बुंदों बियो सासे न'खरनि बोलोनि फुंखा of her family she is a source of strength of her family गियानि बिमाया मोनसे न'खरनि बा सासे बोलोग्रा गावनि न'खरनि सासे फुंखा जोबनो रोङै दैमुदै बोहैनाय बादि सासे बेबायदि गासैयावबो मदद खालामग्रा इम्परटेन्ट बेबायदि बिमा गियानि बिमाया that means गियानि हिन्जावा मिथिबायना थ' बे समाव जोङो गोथार बाइबेलनिफ्राय फरायनानै खोनानो मोनबाय जे गियानि बिमाया न'खरखौ फेदेरलाङो आरो आखल गैयै बिमाया न'खरखौ संहार खालामो थ' अनजाग्रा बिमाफोर बे बाइबेल सिरिनि गेजेरजों नोंथांमोन बिमाफोरनिसिम खुलुमनायजों दिनै बेखौनो रिक्वेस्ट खालामदों फै जोंनि सोरबा बिमाया बेबायदियाव दङब्ला फै दिनैनिफ्राय जोङो गियानि बिमा आखल गोनां हिन्जाव दिनै जोङो जा दिनै अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरि बिमाफोर आरो जोबनायाव मोनसे बाइबेल सिरि आङो फरायनानै खोनासंहोनो आङो सानबावबाय थ' बेखौ मोननो हागोन बोसोन बिजाबनि 24 बालाबनि 3 सिरियाव बुंबावदों गियान आरो बिजिरनायनि सायावसो न'फोरखौ लुनाय जायो मिथिबायना गियान आरो बिजिरनायनि सायावसो न'फोरखौ दिनै लुनाय जायो जुदि जोंनावहाय जोंनि बिमाफ्रा गियान गैयाब्ला जोङो माब्रै न'खौ लुखांगोन माब्रै न'खरखौ फेदेरगोन न'खरखौ फेदेरनो हागोन जेब्ला जोंनि बिमाया गियानजों बुंफबगोन न'खरखौ लुखांनो हागोन जेब्ला जोंनि न'खरनि बिमाफ्रा न'खरनि हिन्जावफ्रा गियानजों बुंफबगोन अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेनिखायनो जोंनि बिमाफ्रा बा जोंनि न'खरनि हिन्जावफ्रा गियानजों बुंफबनो नांगोन थ' हामबायसै अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि बिमाफोर आरो जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ नायग्रा साफ्रोमनिसिमबो बयनिसिमबो फोरबो जिशु ख्रिस्ट'नि मुङै आङो बेखौनो मिजिंथिहरबाय नोंथांमोना आंनि बे दिनैनि बे मादार्स डेजों लोगोसे जे गाहाम बाथ्राखौ नोंथांमोननिसिम लाबोदों नोंथांमोना गाहामथारैनो नायनानै बुजिबाय मिथिबाय आरो दिनैनिफ्राय सासे गियान गोनां बिमा जागोन आरो दिनैनिफ्राय जोङो बिमा बिफाफोरखौ मान होनो रोंगोन आरो मान होगोन होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिशु ख्रिस्ट'नि मुङै मिजिंथिहरनानै दिनैनि गुसुं भिडिअखौ बेयावनो दोनबाय गोजोन्थों खुलुमबाय